usakango norgoto nukkana khobor channel rogo media social media rogo je Dashrath Dat Memorial College o chini 7jon student tiprasa rok ABBB student rok bai bujak ABBB students rogo chini nijini borok tongphano ba chini tiprasa rok tongphano chini borok buya a jagao kubuni bosongni borok chini students rokno bukha keboni bokrok phatika kebo yak rogo dukhumaka yak rogo bujabaika anlogi victim rok khoroksa tongo tabuk bosajak te baki rok khai borok baksa bwsaibo manliya exam bo rimanliya bongni college ni जों पुलिस प्रशासन no बहुत टाइम रिखा जों 2 दिन दरते बंगनो नासिंका FIR बंगनो दुइबार जों जमा खायका FIR जमा खायमा परे जों आरो थांका आरो नि OC बो साइर हरका जे जों नायनाय जों खोना नायनाय तिनि नायनाय सनि नायनाय हिमा जोंनो तिप्रसारकनो आमा हायके बर थंगै दं आबोनि लगे तिनि फुङो तिनि रामचंद्रघाटनि ब्लक प्रेसिडेंट साब जुनालनि चेयरमैन रक खुवाइनि ते आइं आश्राम बारिनि चिनि तिप्रामो थानि बरक थांका प्रिंसिपाल बाय कक सालै गार्जेन रक बाय कक सालै प्रिंसिपाल तामो स्टेप नारका बंग तरफ होते साइमानन बागै हाइफानो बरक कुनो फानो स्टेप ना हाया को आरो तिनि ABBB नि बरक फाइ बंगनो साइतम फाइ नक सामने अथॉरिटी ना हारै कलेज हापाइका नंनो साबो परमिशन दिखायनि जे ABBB नि स्टूडेंट फेडरेशन फ्लाइट तंगना रक बरक अमो साइमाना नांगो जे इंडियन कॉन्स्टिट्यूशन से चलु इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल नंबर 19 बरक नाय नायथं कोनो जागा थांनान बगे केबो कासुमिया कासो काहंका उल्टा बरक से आइनो खलायनाय बरक मांसे जनो जाय खाय दङ हाइपानो अ जागा प्रशासन नि एकदम फेलियर नुजागै दंखा प्रशासन कोनो खायमिया ब खाली आसारिओ नरकनो खायनाय जों नायनाय हिनै किन्तु चिनि स्टूडेंट रक ता थांगार परिमालिया चिनि तिपासानि स्टूडेंट रक थांगार तंगैमाया अमो तिनि फर्स्ट टाइम या एडमिशन टाइम अंथुं गुबुनि जरावबो सेम अमो हायनो चलि दं दिनै जों ग्रेटार डेभलपमेन्ट सानमाननि अमनो कारण चिनि स्टूडेंट फेडरेशन रंनो जों सुदु खुवाइ कलेज सिमिया जों त्रिपुरानि गोबां कलेज रगनो अमहाय इंसिडेंट नुगैना दंना सोशल मीडियाबो जों बंनो बहुत जरा रिखा बंनो बहुत जरा नायथिंका जों जतन जरा रिखा चिनि ABBB नि स्टूडेंट्स रंनो जों सालाया गले सेटल खायना नायका अपन बर सेटलमेंट नि दिगि थांगिया आन बागै जों TISF रक मिलुयै खुवाइ डिविजन नि TISF ते आं और सेंट्रल नि प्रेसिडेंट बर मानजागै दिनै प्रेस मीट खाय जों अ जागा डिक्लेयर खायो जे खोना जों खुवाइ नि लामा बन्द खाय दं खुवाइ नि लामा सिम बन्द अंगलाक अ जागा हाईवे बन्द होई दं माने पुरा आगरतला ते त्रिपुरानि कानेक्शन बन्द खाय दं जों जुदि खोना फानो जुदि कालप्रिट्स रंनो एक्शन ना हाय आंकाय जे बुजांनाय रंनो बननो जुदि खोना रमिया हांकाय ठीक আছে जों साइमानो कलेज स्टूडेंट वालाय मानो जोंहा जागा कोनो चिनि कोनो मन्तब्य करि जों आमन बागै जों कोनो इंटरफेयर बखायो हाइपानो जों नुजाखा जे बरक कलेज स्टूडेंट्स रंनो जे तिप्रासार रंनो बरक नासो बुजांनाय बखरक फादिमान से कोनो एक्शन से नाहार जागिया जे बरक इनवेस्ट ब्रिजनन बुजाय मानलिया अटेम्प्ट टू मर्डर केस इन थाका थिकिसा नखरका गोबां बरकनि अनेक से इंजुरी खा किन्तु आउटसाइड नि बरक बा जागा हाय बुफायगा हिनि जों खोनाव दिनै जारा स्टूडेंट परनाय रगा जागा जों साइड खाना दिखा आउटसाइड रंनो मारमनाय जे कलेज परे तंनाय बंनो पनिशमेंट मारिनाय बरक जों पुलिस नो टाइम दिखा जतन टाइम निमान परे बरक जतन जे बंनि नांमानि सामुनो खायमेन बागै बंनो जों टाइम निमान बिसिं टाइम पिरियड नि बिसिं बरक सामु खायन बागै जों खोना खुवाइ नि लामा क्लोज खाय दङ खोना सिमि जों लामा बन्द खाय दङ चिनि डिमान्डनो तंनाय जे खायने रंनो पनिशमेंट निदि ते बरनो स्ट्रिक्ट एक्शन हानान बागै जारा अ स्टेट नि गवर्नमेंट अ तंनाय बरक तो साइ दङ जों जतन बागैनो दङ सबके साथ सबका विकास इंगा तिनो माहायंगला खम सबका साथ सबका विकास इंगा तिन तांगै आसक चिनि तिब्रासा बंसरक बुजागै दंगिना रक कोनो खाया स्कूल कायसा इंस्टीट्यूशन कायसा जतन परिमाण नायजात आजागा गरै नंनि बरक थांमानो गोनां नंनि CPM कांग्रेस जतनिन परिमाण किन्तु अ जागा जे बरक जुदि शिक्षा प्रतिष्ठान अमहाय जुदि बरक खायनानै नायखांकाय पॉलिटिक्स जुदि अरबो दाना नायखांकाय अमो बैलेंस आया जोंनो दिक्कार खायो ते अमनि दति स्टेट गवर्नमेंट रक अमनि जे BJP नि कट लीडर तंनाय रक बंग नमनो जों साहरो नंग थानि जों अमनो आह्वान तंनाय नरक अमनो दति क्लियरिफिकेशन खादि ते अमनि जे बरक तंमानि बंगनो पनिशमेंट दिदि ए खाय तिनि
শুধু খোয়াই ডিভিশন जों खोना क्लोज खाय दं आबोनि उलो तेबो कटर फानोंनिमान खौहाय बजा कासुनो न खवाइ बजा कासु जानाय खवाइनि लामा जोंनि मेइन जे लामा दंमोन जोंनि हाइवे जों अमन सिगां कासुनाय आबोन परे ते बजा कासु जाना तो जों कामखौ साइमेको हाइपानो जों ताक्सु जरते जोंनि फाइनाल डिसिजन का जों खवाइनि हाइवे लामा जों खोना क्लोज खाय दङ so amono joton thani no awi mung tongnai te joton thani koi mung tongnai omo lama kasumani tini borok bujaka amo simia tini borok bujako khanakai nong ni sero bujangnai soni joton bujangnai jara ABP khai tongnai tibra sarok nong no amo nang ahoban dio norok taban sudi norok safety ni tini শহর tini আগরতলা শহর রগা হাই রগব जोंगो जोंगान हाय खबर खानाय दङ जों नुबो दङ BBMC कलेज रग MBB कलेज रग तामो सलि दं कलेज नि मुंसे दशरथ देव मेमोरियल कलेज जों साइमानो दशरथ देव चिन बरक से दमनि तिनि चिनि निजिनि बरकनि कलेज से चिन बरक निजिनि मुंनि कलेज से जों परिमाल नि अमा हाय तिनि दिन फाय दंखा चिन तिब्रासनि बागै अमा हाय साल फाय दंखा आमनि बागैनो जों ग्रेटार दिबलनि डिमान्ड दङ दङै थानाय जों जे माय आसा जों अमा खाय थानाय बेजिनि जे एडिसि एरियायाव जों तेबो कलेज नाम दिहिनि जों सरकारनि थानि आहाबल दं हामबाय नों सिनेमुं के आंनि सिनेमुं खाय आं सेन्ट्रेलनि TISM नि प्रेसिडेन्ट साजा देबरमा आं लगि दङ कलेजनि इनचार्ज सासलां ते आइङो तगं चिनि आगिनि अ कलेजनि न तंमनि इनचार्ज ताजा ते बखाय चिनि विक्टिम बो बुजाखा ते बिन लगि ते बरक दङ ते सयजना बरक बाक्सा ताउ बेड रेस्ट लायजा बरक बुसाइमे ते जतन अर TISM नि स्टुडेन्टस रक चिनि विंग्स बरक दङ तो जोंगाबनो चिनि जतन खवाइ डिभिजन नि ते चिनि कुबनि TISM नि बरक जतन खना जोंगाबनो रेडि दंनाय जे खना लामो बन्द खालामो